क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनायनि हेंथायै क'क्राझारनि सांग्रां नोगोरारिफोरनि सोमावसारनाया दिनै 3थि सानाव आगान होबाय। दा बेहाय नोंथाङाबो बाहागो लादों, मा फोरमायगोन? रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला जाहैबाय बिटिसि ओनसोलनि प्रथम हस्पिटालफोरनि गेजेराव मोनसे आरो सिभिल हस्पिटाल होननानै बुङोब्ला बेनो बे ओनसोलाव प्रथम गायसनजानाय। दा बे हस्पिटालखौ रुपनाथ ब्रह्मनि नामाव मानो दोननाय जादों? रुपनाथ ब्रह्मखौ खालि मोनसे समनि मन्थ्रिमोन बे महरै दानाय। 1901 आव जेब्ला पार्टिशन अफ बेंगल जादोंमोन, वेस्ट बेंगल आरो इस्ट बेंगल खालामदोंमोन, बे समावहाय फुराना गवालपारा जिल्लाखौ समग्र बे क'क्राझार, चिरां, बङाइगाव, गवालपारा, साउथ मा होनना बुङो बे गोदान माबाया बेनिफ्राय धुबरी, बे जिल्लाखौ बै समावहाय इस्ट बेंगलजों सामिल खालामनो नागिरदोंमोन। दा बे प्रसेस्टाफोरखौ प्रटेस्ट खालामनानै दिनै आसामनि सिङाव आरो इन्डियानि सिङाव जोङो बे फुराना गवालपाराखौ मोननो हादों। दा बेबायदि कन्ट्रिबिउसन गोनां व्यक्तिनि नामावहाय बे हस्पिटालखौ बानायनाय जादों। दिनै बे जायगानि मानसिफ्रा मोजां देहा फाहामनायनि आसा खालामनानै भारत सरकार, आसाम सरकारजों गोबां जुजिनानै आन्दलन खालामनानै मानसि थैनानै जे जोङो क'क्राझाराव गंसे मेडिकेल कलेज मोननो हाबाय आरो बे मेडिकेल कलेजखौ थांनाय BPF सरकारनि दिनाव बिटिसि समावहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जोङो मोननो हादों। दा बे मेडिकेल कलेज मोननायाव जोङो खुसि। मेडिकेल कलेज जानायनि बिनिमयआव बे क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ जे जोङो खोमानानै लानांगौ बेहाय ओंथि गैया। बेखायनो जोङो बुंदों मेडिकेल कलेज गायसनग्रा मानसि जोङो दा बुंदों जे मेडिकेल कलेजा गोदानै मोजाङै जानांगौ। दानि एकदम गोदान टेक्न'लजि, गोदान गासिबो साइन्स टेक्न'लजिनि आन्दाराव बे मेडिकेल कलेजखौ बानायनांगौ। लोगोसे जोंनि बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला जेराव दङ बेवहाय थानांगौ। गोबाव सम आरो मेहनतनि दारैहाय बे माबाखौ सिभिल हस्पिटालखौ लासै लासै बानायनानै दिनैनि रुप जोङो होनो हादों। बेवहाय समग्र अपारेशन खालामनो हानाय दिनै फेसिलिटि फैदों। बेवहाय जिखुनु टेस्ट खालामनो हानाय बेमारिफोरखौ बेवहाय फेसिलिटि खालामनाय जादों। गोबां इनफ्रास्ट्राक्चार बेहाय खालामबाय। दा बेखौ चौकिदारनिफ्राय आराम्भ खालामनानै जेसेबां नार्स डक्टरफोर दङ, टेकनिशियानफोर दङ, गासिबखौबो मेडिकेल कलेजाव एटाच खालामनायनि दिनै सिद्धान्त जादों। बेवहाय जेसेबां मेसिनारिसफोर दङ, लाइ लथरफोर दङ, एयार कन्डिसननिफ्राय आराम्भ खालामनानै टेबुल सियार गासिबो मेडिकेल कलेजाव लांजोबनायनि बेवहाय सिद्धान्त जादों। जोङो बिटिसि बासि हिसाबै आरो स्पेसियेलि बे क'क्राझार जिल्लाबासि हिसाबै बेखौ भेहेमेन्टलि जोङो प्रटेस्ट खालामो, दुखु मोनदों। जोङो खुनु खारनावहाय बे सिभिल हस्पिटालखौ उथायनो होनाय नङा। बेखायनो बे आन्दलनखौ खालामबाय थानाय जादों। बे डेम'क्रेटिक आन्दलन, रायजो राजानि लुबैनायखौ जुदि मावफुंनानै होआ सरकारा, अब्ला बे सरकारनि प्रति रावबो रायजो राजाफ्रा मोनसे बिश्वास थानाय नङा, आस्था थानाय नङा आरो बे सरकारखौ रायजो राजानि एगेइन्स्ट सरकार होननानै जोङो सिन्था खालामनो थाखाय बाध्य जागोन। दिनैनि बिटिसि सरकार, प्रमद बर'नि सरकार, इउपिपिएलनि सरकारा बे सामान्य सिभिल हस्पिटालखौबो उथायनानै फोजोबनो नागिरनायथिं थांदों। दा बेखौ बे सरकारा मानो होबथानो हाया? आं मोनसे खावलायनो लुबैदों, दिनै क'क्राझार बासिया बेवहाय रायजो जानाय, नोङो मारवारिखौनो बुङो, बिहारिखौनो बुङो, बङालिखौ बुङो, असमियाखौ बुं, बर'खौ बुं, आदिबासिखौ बुङो, नाथजुगि, सुत्रधर, जेसेबां जाथि गस्थि दङ, जोङो गावनि जाथिखौ दिनै दानायथों, गावनि पार्टिखौ दिनै दानायथों। बे सिभिल हस्पिटाला सोरबा इउपिपिएलनिल' नङा, सोरबा बिपिएफनिल' नङा, सोरबा कंग्रेसनिल' नङा, सोरबा सिपिएमनिल' नङा। दा बेखायनो बे सिभिल हस्पिटाला जाहैबाय बेवहाय रायजो जानाय समग्र जाथि गस्थिखौ थांनानै थानाय बेमारनिफ्राय बारग'नो थाखाय बेखौ जों सुबिदा मोनबाय थादों बे हस्पिटालाव। गतिके बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ। बेखायनो बेखौ फोजोबनो नागिरनाय, मेडिकेल कलेजाव लांनो नागिरनायखौ होबथानाय खामानियाव गावनि राजनितिक दलखौ बाद होथ'नानै प्रत्येक जाथि गस्थि धर्मालम्बी जोंनि मानसिफ्रा लोब लोब बे
प्रटेस्ट खामानियाव बाहागो लानांगौ आङो खावलायो बाङालि भाइफोरखौ आङो खावलायो बर' भाइफोरखौ आं खावलायो असमिया मारवारि बिहारि आदिबासि नेपालि जेसेबां जाथि गस्थि दङ बयबो दिनैनि बे सिभिल हस्पिटाल उथायनो नागिरनाय होबथानाङै खामानियाव जेन' बयबो बाहागो लायो। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।